खुलुमबाय गासैखौबो। एलके प्रडाक्सन इउटुब चेनेलसिम फिन बरायबोबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जागोन बिराद वान्डारफुल आरो स्ट्रेन्ज। अके, स' आफ्रिकानि उम' भेलियाव थानाय मोनसे गोमोथाव ट्राइब एबा हारिसानि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। बिराद गोमोथाव मोनसे हारि, मुरसि हारि होननाय बे सुबुंफोरनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। आफ्रिका हादोरमानि इथिअपिया होननाय जायगानि उम' भेलि, उम' सेरफां, उम' सेरफांनि मुरसि गामियाव थानाय ट्राइबफोर, बिथांमोननि न'फोरखौ नोंथांमोना नुयोब्ला सोमोनांगोन। सावगारियाव नायलांबाय था नोंथांमोना, सावगारियावबो देखायलांबाय थागोन आङो। बिथांमोना जोंनि बायदि गिदिर गिदिर बांग्ला बा औवानि न' बिदि गिदिर गिदिर न'आव थाया। फिसा फिसा, जोङो मागो दमासिङाव लुनानै थानाय न' बायदि भेलागुर फिसा फिसा, बेयावनो न'नि साफ्रोमबो मानसिफ्रा साब्रै साबा, सयजन, सातजन, आदजनसिम बे न' फिसायावनो गासैबो उन्दुनानै थायो। बिदा बिनानाव, हौवा हिन्जाव ज' बेयाव फिसा न'आवनो उन्दुनानै थायो गासैबो। दाना बेथ' सिम्पोल बाथ्रा जाहैबाय। गोमोथाव बाथ्राफ्रा जाबाय बिथांमोननियाव नोंथांमोना नुदों, नैबे गुस्थियाव नोंथांमोना भिडिअ नाय, बे गुस्थियाव बिराद गिदिर गिदिर दौला गानो, लिप प्लेट होननानै बुङो। नैबेयाव लिप प्लेट एकदम नै गुस्थिखौ नै ओरै सुफ्लंनानै बेयाव गिदिर गाथा खालामनानै लायो। खिन्थु नोंथांमोना एसे फोथायनो गोब्राब मोनगोन, सावगारियाव नुलांबाय था बे माबायदि एसे गिदिर जालाङो। नैबेखौ गिबियाव बिसोर फिसा सुफ्लंनानै लायो आरो सुफ्लंनानै बेयाव नैबायदि रिं बायदि गन बेयाव ओरै थुनानै लायो आरो बियो बाहाय गिदिर जाबाथाय आरो एसे गिदिर रिं बायदि थुनानै लायो आरो बियो बिदिनो थायै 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 बियो बिराद गिदिर, माने ओरै गोलाव गिदिर मोनसे गुदुं जायो आरो बेयाव बै लिप प्लेटखौ गाननानै लायो। आरो बिसोरो जेसेबांनो गिदिर लिप प्लेट गाननो हागोन, एसेबांनो समायना आरो एसेबांनो दामि सानना लानाय जायो। आरो जेरैबायदि जोंनियाबो मोनसे नै खोमायाव सुफ्लंनानै लायो, खोमायाव सुफ्लंनानै जोङो गानो, जेसेबांनो गिदिर आरो जेसेबांनो गान माने दामि सना गाननो हायो, एसेबांनो जोङो गावखौ एसे गोग्गानाय फिल आरो मोनसे मोजां नाङो, समायना नुयो होनना सानना लायो। जोंनिया बिसाससो नालाय, बे मोनसे बिसाससो जे बेयाव माने सना गानोबाथाय मोजां नुयो, जोंनि मोनसे बिसास बियो। इनफेक्ट बेफोरो जेबो नङा। दा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नाय, बे गुस्थियाव एसेबां गिदिर लुन्दायराय लंलाला गुदुं खालामनानै बे एसेबां गिदिर रिंखौ सोना लायोबा बिसोर बिराद समायना मोननानै लायो आरो समायना नुयो। दा जोंथ' बिराद खाराब गिलु बालुसो नुयो। बुंनो थाङोबा बुंनो मोना, मोनसे जाथिनि फोथायनायसो बियो। थेवब्लाबो एसे गिलु बालु, जोंनियाव फोथायनाय गैया नालाय, बियो एसे गिलु बालु आरो असाइस खाराब बाराब नुनाय मोनो आरोखि जोङो। बेयो एसेबां गिदिर रिं गाननानै लायो गुस्थियाव, नै गुस्थिखौ ओरै ओरै सुफ्लंनानै ओरै गिदिर, एसेबां गिदिर ओरै रिं गाननानै लानायखौ जोंथ' नुबा गिनासो खारगोन। जोंनि गथ' गथ'फोरासो बेबायदि मानसि रिं गानलायनाय नुबाथाय, गुस्थियाव रिं गानलायनाय नुबाथाय गिनासो खारगोन। थ' बिथांमोना खिन्थु गिना खारा, बिथांमोना बिराद समायनासो नुयो आरो बिराद फोथायनाय दोङो, समायना नुयो। आरो बेखौ जुदि गानाबाथाय नोङो बे सिख्लाखौ जेनेबा दाम खमि, माने खुनु रोङै, माने मर्जादा सनमान होनाय जाया, ओमफ्राय हाबा जानोबो दिगदार जायो। बे जाथिनि सिख्लाफोरा जुदि नै गुस्थिखौ सुफ्लंनानै बेयाव रिं प्लेटखौ गानाब्ला बेबायदि सिख्लाखौ रावबो लांनोबो नागिरा, फसाया रावबो। दा बेबायदि, दा बेनिखायनो बे मोनसे बिसास, फोथायनायजोंसो जेखि जाया खामानिफ्रा जायो। फोथायनायजोंनो बिथांमोना बेयाव रिं गिदिर लंलाला रिं सोना लायोबा बेखौ बिराद समायना नुयो। दा बेबायदि। आरो बेल' नङा, बे हारिनि मानसिफ्रा ना जाया। मुरसि दै, मुरसि हारि, जों दा मुरसि हारिनि सोमोन्दै रायज्लायबाय थादों। आफ्रिकानि इथिअपिया होननाय जायगानि उम' भेलिनि मुरसि गामिनि सोमोन्दै रायज्लायबाय थादों जोङो। बे मुरसि गामिनि मुरसि मानसिफ्रा माने ना जाया। बिसोरनि मथेबा, बिसोरनि फोथायनाय बायदिब्ला ओइ माने गाहाय थाखोनि मानसिफ्रासो नाफोरखौ जायो। स' बिसोर ओंखायनो गावसोरखौ गोजौ थाखोनि मानसि होनना साननानै लायो। गुबुन गुबुन गावसोरनि गेजेरावनो गोबां आरो गुबुन गुबुन ट्राइबफोर दंबावो, गुबुन गुबुन रोखोमनि ट्राइब। स' गुबुन गुबुन रोखोमनि ट्राइब जायफोरा माने गाहाय थाखोनि सानो, बै गाहाय थाखोनि मुरसि मानसिफ्रा माने ना जायो। आरो ना जानायखौ बिथांमोना दुरबल आरो नोरजिया, गाहाय थाखोनि सनमान गैयै मानसिफ्रासो जायो होननानै साननानै लायो। बेफोर जाबाय बिथांमोननि मोनफा मोनफा फोथायनाय। दाना आरो सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय मा, बिथांमोना मोसौ थै लोङो। नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था। मोसौ थैखौ बिथांमोना गोथां गोथाङैनो मोनसे बोरला बायदि। जिनिस दं, एकदम गोदनायाव गावथाबनानै बोरलाखौ एकदम बोरलाजों थिर गावथाबनानै गुदुं खालामनानै थैया सेर गबोबाथाय बिखौ हाजावो, हाजावनानै राननानै बेखौनो गावबा गाव लोङो। आरो गाइखेरबो लोङो बिसोर, गाइखेरजों थैजोंबो बिसोर गलायनानै लोङो गोथां गोथाङैनो, एवनाय सेवनाय गैया। खिन्थु जों दा मुगैगोन बांसिनानो, खिन्थु बेयो जेब्ला मोनसे हारियाव जोनोमनिफ्रायनो सोलिबाय थागोन, जेबो मुगैनाय फैया बेयाव। दा जोंनियाबो अमा थैफोरखौ जोंनिया जायो, खिन्थु बेखौनो आरो गुबुना मुगैयो। जोंथ' बिराद गोथाव मोनो, जोंनि बर' मानसिफ्रा अमा थैखो अमा बिबुजों गलायनानै एवना जानो मोनोबा बिराद मोजां आरो बिराद खद मोनो जोंनिया। आरो जुमाय लोंग्रा मानसिफ्राथ' बे अमा थैखौ एवनाय नुयोबा बिबुजों गलायनानै बा बेखौ मोनोबा आसोलखौनो लानानै जनानै देनजार लोंनो लुगैयो आरो दालाय मारै मारै। थ' बेबायदि, खिन्थु जोंथ' बिराद मोजां मोनो अमा थै, दाउ थै माबा माबि एवना जानो। खिन्थु बे अमा थै एवना जानायखौबो सोरबाया ओरै वेस्टार्न साइडनि दिल्ली मुम्बाइनि मानसिफ्रा, ट्राइबेल मानसिफ्रा बेफोरखौनो जायो होनना मुगैयो। जोंथ' बिराद गोथाव मोनो, खिन्थु बेखौनो जों मुगैयो। दाना जोङो बै मुरसि मानसिफ्रा जे मोसौ थैखौनो गोथां गोथां मोसौनिफ्राय दिहुननानै लोङो, मुगैथावथाव नाङो, खिन्थु एक्सुवेलि बे फोथायनाय बुस्थुआ डेन्जार। जोंनि गोसोनि साननाय आरो गोसोनि फोथायनाया जिखि जाया बुस्थुखौ बियो गोरलै खालामहोनो हायो। आरो नों जेब्ला बेखौ पजिटिभलि नोङो सानगोन, बेखौ नोङो नंखागौ बायदि मोननानै लायो। नोङो जि माने पजिटिभलि नोङो गोसो गोरबोनिफ्राय जि बाथ्राखौ साना मानो, बेखौनो नंगौ बायदि मोननानै लायो। मोसौ थै, गोथां मोसौनि बे गोथां मोसौ थैखौ एवालाबासिनो, जेबो खालामालासिनो गोथां गोथां लोंनायखौथ' जों बिराद मुगै सुगै मोन्दों, खिन्थु बिथांमोना बिराद गोथाव मोनो बिखौ। जेराव मोसौ थै मोनजायोबाथाय, मोसौ थैखौ मोनलोङोबाथाय राजा जानाय बायदि, जेनेबा बाहाय गोग्गा फिल खालामनो मोननाय बायदि, आजि दिनै बयाके मोसौ थै लोंबाय होननाय रखम। आरो स' बाहाय गोजोननाय बा माबा गाहाम बुस्थु जानाय बायदि मोनो नालाय बिसोरो। थिग बे जाबाय सब गोसोनि फोथायनाय। आरो मोनसे स्ट्रेन्ज बाथ्राया जाहैबाय मा, बिथांमोनाव मोनसे दंगा फाइटिं होननाय कालचार दं। दंगा फाइटिंआ जाबाय लावथि, गिदिर गोलाव गोलाव लावथि लानानै बे लावथिजों बे दंगा फेस्टिभेलाव बुज्लायनांगौ, सोरजोंबा बुलायनानै सोरखौबा माने बुथारनो हानांगौ बा बुथारनानै गाज्रि जखम खालामनो हानांगौ। अब्लाना नोङो जुदि बे गोलाव लावथिजों सोरखौबा बुनानै बे फेस्टिभेलाव बुनानै बुथारनो हायोबा बा एकदम बुख्लाबना मेगन सेगन एख्ल'जोबना होनो हायोबा, ओमफ्रायबा मेगन सेगन एख्लाबनानै जुदि बियो जेनबायबा, जेननायखौ बियो राजि जाबायबाथाय, नोङो देरहाबायब्ला, बै फेस्टिभेलाव नोङो जायखिजाया सासे नोंनि गावनि पसन्दनि सिख्ला नोङो बासिना लाना फैनो हायो आरो बेखौबो हाबा खालामनो हायो। थारमाने बे जाबाय बिराद डेन्जार आरो स्ट्रेन्ज कालचार बे मुरसि मानसिफोरनि। स' नोङो जुदि हिनजाव हाबा खालामनो लुगैबा बै फेस्टिभेलाव थांनानै, बे फेस्टिभेलाव नियम दोङो, फेस्टिभेलाव नोङो माने पार्टिसिपेट खालामनांगोन गोलाव लावथि लानानै, आरो नोंजों मोनसे पार्टिसिपेन्ट थागोन। बे पार्टिसिपेन्ट माने जाय जाय बाहागो लागोन, बे बाहागो लाग्राफोरनि गेजेरावनो नोङो थिगसे बुलायनानै सोरखौबा बुथारनो हानांगोन बा गाज्रि जखम खालामनो हानांगोन आरो फेजेननो हानांगोन। अब्लाना नोङो बे माने फेस्टिभेलाव माखासे सिख्लाफोर थाखायो, बे सिख्लाफोरनि नोङो मोजांसिनखौ, नोङो जायखौ पसन्द, बेखौ नोङो लाना फैनो हायो आरोखि। स' एकदम स्ट्रेन्ज आरो बे जाबाय मोनफा मोनफा गोसोनि फोथायनाय। स' गोसोनि फोथायनाया नोंथांखौ जेखि जाया खामानिखौ मावहोनो हायो आरो जेखि जाया खामानिखौ नोङो मावनानै गोजोननाय लानो हायो। नोङो जुदि पजिटिभलि माबा मोनसे खामानि, माबा मोनसे बाथ्रानि सायाव जुदि नोङो पजिटिभ फोथायनाय लानो हायोबा, गोसो गोरबो सिंनिफ्राय एकदम गोथाथार गोसोजों नोङो फोथायनाय लायोब्ला, नोङो जेखि जाया खामानियानो नोंनि थाखाय गोरलै जायो, जेखि जाया खामानिखौ नों मावनानै गोजोननाय लानो हायो। आरो बेबायदिनो मानसिनि जिबना माने सुखु गोजोनै बारलाङो आरो जिबनाव साक्सेस जानो हायो। दानिया जोङो बे हारिनि रेफारेन्सआवनो मोनसे बाथ्रा नोंथांमोननि सेराव आङो सेयार खालामनो लुगैदों। बिथांमोननि जिथु फोथायनाय, बे फोथायनाया जोंनि फोथायनायनिफ्राय बिराद गोजानाव। आरो जोंनि थाखाय बिथांमोननि खामानि मावनाय दांनाय कालचार, बिथांमोननि बिश्वास जोंनि थाखाय गिलु बालु आरो सोमोनांथाव। नाथाय बिथांमोननि थाखाय बिथांमोननि बे मोसौ थै लोंनाय, बुज्लायनानै सोरखौबा बुथारनो हायोबा, फेजेननो हायोबा, गाज्रि जखम खालामनो हायोबाथाय गावनि गोसो बायदि हिनजाव सायख'ना लाना फैनो हानाय, आरो बे गुस्थियाव नै गुस्थियाव सुफ्लंनानै माने बेयाव गिदिर गुदुं गाथा खालामनानै बेयाव गिदिर रिं सोनानै लाबासो बिराद समायना नुनाय, आरो समाजाव अब्लासो बे मानसिफोरखौ माने सासे मानगोनां होननानै एक्सेप्ट खालामनाय, बे जिथु कालसार, बे कालसारफ्रा जोंनि थाखाय गोमोथाव आरो गिलु बालु। आरो जोंनि थाखाय एकदम गाज्रि बायदि मोननानै लायो जोङो। खिन्थु बिथांमोननि जिथु बिसास, बिथांमोननि जोंनि गासैबो उल्थाजोब। दा बे जाहैबाय फोथायनायनि सायाव सोनारो। बिसोरबो मानसि, जोंबो मानसि। बिथांमोना बेखौ फोथायो, बेखौनो बिराद मोजां मोनो। आरो बे गुस्थियाव जे नोंथाङा बे बिजि गिदिरजों थुफ्लंनाय ओरै गुस्थिखौ, बेथ' जोंनि थाखाय एकदम डिफिकाल्ट खामानि। नाथाय बिथांमोना बे डिफिकाल्ट खामानिखौ, जिहेथु बिथांमोना सानो जे बेखौ मावथारनांगौ, अब्लासो समाजा एक्सेप्ट खालामो, बेखौ मावनाया जोंनि कालचार, बेखौ मावोब्लासो समायना नुयो, सासे माने गरजियास सिख्ला बायदि नुयो, अब्लासो हाबा जानो थाखाय इजि जायो, अब्लासो सेंग्राफ्रा फसायो होननानै जिहेथु बिथांमोना सानो, बिथांमोना बेनिखायनो बे डिफिकाल्ट खामानिखौनो बयबो मावनो थाखाय राजि आरो गोसो गुदुङै बेखौनो बयबो मावो, जाय खामानिया जोंनि थाखाय एकदम डेन्जारेस, गिलु बालु आरो गिथावना। बे खामानिया बिथांमोननि थाखाय एकदम इजियेस्ट आरो बिथांमोना साफ्रोमबो मावनो थाखाय गोसो गुदुङै बेखौ आगबारायो। स' बेयाव मोनसे बाथ्राखौ जोङो साननो हायो, जों जुदि मायबा मोनसे खामानिनि सायाव थार फोथायनाय लायोब्ला, कनफिडेन्स लायोबा, मावथारनांगौ होनना सानोब्ला, आरो जुदि जोङो गोसो मोदोमै मेलेमै देहा सोलेर माबा मोनसे खामानिखौ मावनो होननानै फोथायना लानानै मावथारनो होनना राजि जाबायब्ला, नों बेखौ 100% मावनो हाखाथारोखि हाखाथारो। थारमाने दा बेनि गेजेरजों आं मा बुंनो नागिरदों? जोंनि फरायसाफोरखौ मोनसे मेसेज होनो नागिरदों। नोंथाङा जिखि जाया थांखि लाया मानो, I want to be a doctor, I want to be an engineer, नोङो जिखि जाया बिराद गिदिर थांखि लाया मानो, बे थांखिखौ नोङो जिमान गोरायानो जाथों, बे खामानिया नोंथांनि थाखाय बियो बिराद इजि जानानै फैगोन, जेब्ला नोंथाङा गोसो मोदोम जिउ होसारनानै गोग्गोमै थांखि लागोन आरो पजिटिभ मोनसे थिंकिं, सेल्फ कनफिडेन्स लागोन, आं बेखौ मावनो हाथारगोन, आं बेखौ मावथारनांगोन होननानै जेब्ला नोङो सानगोन, अब्लाना बे खामानिया नोंथांनि थाखाय जेसेबां गोरा खामानि जाया मानो, एसेबांनो इजिसिन जासिनगोन बियो। बे जिथु नोंनि सेल्फ कनफिडेन्स, थार फोथायनायखौ नोङो जेब्ला बे खामानिनि सायाव होनो हागोन, अब्लाना हाइस्ट इजि खामानि नोंथांनि थाखाय बेयो जागोन। खिन्थु बे एखे खामानियानो सोरनिबा थाखाय हाइस्ट डिफिकाल्ट खामानि जागोन, जेब्ला बियो बे खामानिनि सायाव जेबो पजिटिभ थिंकिं गैया, आं बेखौ हानाय नङा, बे आंनि थाखाय नङा, बे आंनि थाखाय बिराद डिफिकाल्ट, आं मोजां मोना बेखौ होनना सानोब्ला, बे खामानिया गुबुन एखे खामानियानो गुबुन सासेनि थाखाय मस्ट डिफिकाल्ट जागोन। बे एखे खामानियानो सोरनिबा थाखाय इजियेस्ट खामानि जागोन, जेब्ला positive thinking, self confidence, determinations, perseverance, थार फोथायनाय लानानै जेब्ला नोंथाङा नाजाथाबगोन ना, हाथारनांगोन होननानै सानगोन आरो मावथारगोन होननानै जेब्ला सानगोन, बे नोंथांनि थाखाय इजियेस्ट खामानि जानानै फैयो। स' बे मुरसि मानसिफोरनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायो। So okay, thank you, bye bye.